जों थै होगोन जिउ बारगोन गुलि गावजागोन थेवबो जों हाखौ हगारा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै अनाय समादाबोनो नाखेबजाना अनाय समादाबोनो नासयजाना जों बहुत गोबावनिफ्राय उन्दुनायबो गैया जानायबो गैया जों दा लामा बेंथाफैदोङो आरो दा बेयाव खुन्थिया गायनोबो नागिरदों मा हिसाबै खुन्थिया गायनो नागिरदों जों आबै आबौनिफ्रायनो जों बेयावनो थांनानै दङ आबै आबौनिजोंनो दखल खालामनाय हा बियो राजा आमोलनिफ्रायनो बे जायगानिफ्रायनो दा दाखालि बे प्रमद बर' साराबो लिंहरदोंमोन 2 तारिखआव जों थांदोङो रायज्लायहैदोङो प्रमद सारजों प्रमद सारनि खुगायावथ' खोमायाव जों सोनानै फैबाय रायज्लायनायनि गेजेरजों जों बुंबाय जोंनियाव बे हाबाफ्रा जानो मोना होननानै बा जों होआ होननानै बिदि क्लियार होननानै बुंनानै जाबाय आरो मानो बेबायदि प्रटेक्सन खानायाव दंमोन मा अथंफोर बर' भाषाखौ जाजोबनो नागिरदों मा जेरावबो थां बर'नि हाखौ सिख'लायनाय जोंनि प्रमदरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन प्रमद सार जे जोंनि बिदि जागोन नोंथाङा जोंखौ बोरै थैसबबाय बायदि सौगोन दाखालि आंनो सिगाङाव आंनो बुंनानै फैदोङो जे बे प्रटफोरखौ बिथाङा अबेबा दोरोदनानै लांदो होननानै दिनै आरो मानो पुलिस प्रटेक्सन फैबावखो क'क्राझाराव आंनो थांनानै रायज्लायहैदों नोंथांजों आरो मा बुंबावनांगौ जों होनो हाया बे हाया जोंनि जोंहा मोन्थाय दं मोननाय दङ जोंहा बे हाखौ जों कम्पानिनो जों हगारनो हाया बेखौनो जों बुङो प्रमद सार नोंथाङाबो बाहाय साइलेन्ट जानानै थादो नागारनानै थादो हायोबा नोंथाङा सिमखौनो डिजाइन खालामदो खोथा जोब्बाय बेयावनो Jadi pulis प्रशासन